गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर आङो दिनै नोंसोरनो आंनि मबाइल नाम्बार कन्टेक्ट नाम्बारखौ आं नोंसोरनो होनायदो आङो नोंसोरनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ गोदोबो होखांबाय बेनिफ्राय बै समाव आंजों गोबां फंबायमोना गोबां मोजां मोजां बाथ्रा रायज्लायहरोमोन बेनि गेजेराव आंखौ माखासे मानसिफोरा जोबोद डिस्टार्ब खालामोमोन हर सान जेबो मोनथिया गोबां डिस्टार्ब खालामोमोन बेनिफ्राय बे कन्टेक्ट नाम्बारखौ गारनो गोनां जादों थेवब्लाबो आङो दिनै नोंसोरनो मानि थाखाय मा जाहोननि थाखाय आं नोंसोरनो कन्टेक्ट नाम्बार होनो नागिरदों लोगोफोर आङो नोंसोरखौ जय हिन्द होनना बुङो ना बा आंनि उन्दै उन्दै बिनानाव बा फंबाय बा लोगो बा आंनि देरसिनफोरखौ आं सनमान होनासो जय हिन्द होननानै बुङो बेयावबो आंखौ बुङो मा जय हिन्दल' बुंबाय थायो होननानै बुङो बेनिफ्राय सोरबाया आरो मा खुलुमनानै भिडिअ बानायना खिन्थिबा मा फाग्ला जाबाय नामालै मानसि खुलुमग्रासो जाबाय माथो होनना बुङो बेसिक बुस्थुखौनो मिथिया मानसिफोरा गिदिर मानसिखौ खुलुमनांगौ गिदिर मानसिखौ सनमान होना रायलायनांगौ बे बेसिकखौनो मिथियै कमेन्ट हरग्रा मानसि दङ आरो गावखौनो बिराद खुदा गावखौनो बिराद गिदिर ओरै बिदि सानग्रा मानसि दङ माने आं बिसोरखौ जेबो बुंनो सानखाया लोगोफोर आं नोंसोरनो कन्टेक्ट नाम्बारखौ मानो होनो नागिरदों र' आं मोनसे भिडिअ देखायनि इसेल' देखायगोन दे एबार लेंफैबावदे जोंखौहाय सोमावसारनो इलेक्सनावहाय माबा पस्टार सिथाबनो लेंफैबा एबार नाथाय जोङो माबायदि हाखरनि दै लोंनायफोराथ' नुबोगासिनो दंखायो जों गामियाव लोंग्रा दैया रानथारबाय ओमफ्राय दायो जों राहा गैथारिनि नैबे दैमा बे दैमायावनो जोङो माने नैबे खदालजों माने हाखर जावनानै बेखौनो जों लोगोफोर मा होनदों लिंफैबावदे जोंखौ पस्टार सिथाबनो बे बाराव इलेक्सन फैयोब्ला होननानै बुंदों लोगोफोर आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन जेब्ला आङो इउटुबाव फार्स्ट भिडिअ बानायदोंमोन गामिनि माने प्रब्लेम गामिनि रायजो राजानि प्रब्लेम बेयाव थांनानै आङो सोंनानै भिडिअ बानायोमोन अब्लानो आंखौ गोबां मानसिया रायहरोमोन बेनिफ्राय आं सानसेखालि तामुलपुर जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुरनि साहा कुमारिकातानि साहा एसे बगाजुलि बे गामियाव थांनानै आङो रायजो राजाफोरजों रायज्लायनानै दै गैया बेनि प्रब्लेम देखायबाय रायजो राजाफोरा बुंबाय थांनाय सरकाराबो जोंखौ बेफोरबायदि बुङै माने नोंसोरो बे जायगायाव जों बेफोरबायदि होनो हाया नोंसोरनिया माने जायगाया बे नङा उमुगनिसोमोन नोंसोर बेयाव बायदिसिना जोंनो बेफोरबायदिनो मावना होआ होनना बुंबाय नाथाय इलेक्सन समाव जोंनाव फैयो नाथाय जोंखौ ओमफ्राय माबा मोनसे मोननांगौबा नोंसोर मोननांगौ गैया सरकारि न'खौनो मोना बायदिसिना माने माबा खोन्थानानै बुंनायाव आंखौ माने तामुलपुरनि सासे मानसिया कमेन्ट बक्सआव राहरबाय नोङो जोंनि जायगायाव फैनानै मा दादागिरि मारि फैदो नों जोंनि जायगायाव फैनानै मा भिडिअ बानायफैदो बे सानदों माने जोंनि तामुलपुराव जेबो प्रब्लेम गैया जोङो बिराद डेभेलप जाबाय तामुलपुरा बेनि साननाय बेनिफ्राय आं बै समाव बेखौ कमेन्ट बक्सआव रिप्लाइ होखादों नोंनि तामुलपुराव हाबनानै आं बांसिन भिडिअ बानायगोन नोंनि तामुलपुरनि बांसिन प्रब्लेम देखायगोन होननानै आं बेखौ कमेन्ट बक्सआव होखादों बेनिफ्राय लोगोफोर आङो गोबां बेफोरबायदि बर' हारिनि प्रब्लेमनि भिडिअ लाबोयोमोन ना आं गेजेराव मानो दोनथ'दो गोबां मानसिफोरानो बुङो जोंखौ खामानि मावग्रोनो हो जों दासो स्टार्ट खालामदो बायदिसिना बुङो अके राइट आं बेफोरबायदि बुंनायनि थाखाय किसु प्रब्लेमखौ नुनानैब्लाबो प्रब्लेमखौ माने खामानिया जागोन खोमा होननानै आङो माने मा बेफोरबायदि भिडिअ माने सोरनिबा गामियाव दै गैया सोरनिबा गामियाव माने जोंनो न' होगोन होनना थगायनाय बेफोरबायदि भिडिअखौ आं दोनथ'नाय जादोंमोन नाथाय आं बेफोरबायदि भिडिअखौ लोगोफोर दै गैया इलेक्सन समाव जोंखौ पस्टार सिथाबनो लिंफैबाव माने बेनि गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों भाई थांनाय सरकाराबो जोंखौ ओरैबायदि थगायबाय दिनैनि गोदान सरकाराबो जोंखौ माने ओरैबायदि माने बे बुंबावदो बे भिडिअनि गेजेराव जों शेयारनियाव थांबाय ससियेल मिडियायाव बेसेबांबा बार भिडिअ होबाय बेनिफ्राय MCLA थांबाय MLA थांबाय रावबो जेबोखौनो बुंनो हाया चेयारमेनाथ' जेबो बुंनो हाया बेनिफ्राय दिनै बेनि गोसो सिङाव ओरैबायदि दुखु मोनदों भाई जों दिनै एसेबां माने बेजोंबो गिदिङो मानो होनब्ला सोरबा मानसिया सोरबा दोलोजों ओरैनो गिदिङा मायबा मोनसे मोनगोनबा सोरबा मानसिया सोरबा दोलोजों थांनानै ओरैनो बुदलाया गाव मायबा मोनसे जागोनबा मायबा मोनसे मोनगोनब्ला नंगौना नङा बेफोरबायदि साननानैसो मानसिफोरा सोरबा दोलोजों थांनानै नांलायलाय बुलायलाय बायदिसिना नंगौना नङा टाइम वेस्ट जायो टाइम लस नंगौना नङा दिनै बे ओरैबायदि बुजिदो माने जोङो पस्टार सिथाबनायल'थ' खामानि मावामोन नंगौना नङा अफिसाव थायोमोन जायोमोन लोङोमोन नंगौना नङा बबावबा मिटिं जायोबा मिटिङाव थाङोमोन खमसे खम 2 माह 3 माहाथ' पुरा बेनियावनो थाङोमोन खोमा ना दिना लसा खमसे खम 2-3 माहायाथ' माने पस्टार सिथाबनाय पस्टार बोखारनाय सोरनियावबा थांनाय मानाय बेफोरबायदिनो दिन थांमोन दिनै मा जादों दुखु मोनदों गोसो सिङाव जोंखौ माबायदि थगायमारोलै
जोङो सानफ्रोमबो जोङो बेफोरबायदि माने जों गावनि खामानिखौ गारनानै बा जोङो बेफोरबायदि गुबुननि उन गिदिंबाय थायोब्लाथ' जोङो मा थगायबो जागोन आरो जों सनमानबो मोननाय नङा आं बेखौ डाइरेक्ट रोखा बुंखायो जोङो सानफ्रोमबो गावनि टाइमखौ लस खालामनानै गुबुनजों सानफ्रोमबो गिदिंफाबाय थागोन ना फिथौ सनमानबो मोननाय नङा आरो मा नोंनि टाइमा बोरैनो थागोन लास्टआव नोङो दुखु मोनगोन बेनिखायनो आं सानफ्रोमबो बुङो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खामानि माव गावबागाव खामानि माव गावबागाव खामानियाव माने गावनि बिमा बिफाजों लोगो नांनानै मोजां खामानि मावनो सोलों आं बेफोरबायदि होननानै बाथ्रा बुङो दा ओरैबायदि दुखुनांथाव नंगौना नङा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम माने दैनि प्रब्लेमानो जोबाखै कारेन्टनि प्रब्लेमानो जोबाखै ओमफ्राय बेनि गेजेराव मा बेनो बुंदो बे भिडिअनि गेजेराव बुंदो मालाय स्कुटि रानगासिनो बा बायदिसिना रानगासिनो दोङो जोंनियावथ' 2 लाख 3 लाखथ' थांगौमोन दै मोनसे बानायनायाव बेखौनो बानायना होआ नाथाय गुबुनाव ओरै रानगासिनो दङ बिसोरो जायफोरा नोंसोरखौ बेफोरबायदि बुंदोंमोन बिसोरथ' गावबा गावनि थाखायथ' मावखागोन नङा बिसोर ओरैनो गिदिङाखैना बिसोरबो गावबा गाव मायबा मोनसे लाब मोनगोन बा मायबा मोनसे मोनगोनबा होननासो गिदिंदो बेनिफ्राय आंनाव मा सासे गथ' फिसा कल हरबावदो गथ' फिसाया गावसोर सेंग्राफोर जमा दंमोन आरो BA पास MA पास गोजा माने कुमारि काटा सेरनि गथ' फिसाबाव आरो बेबो बेनिफ्राय आदा इलेक्सन समाव जोंखौ मास मोनब्रै मोनबा ओरैबायदि मिटिं खालामोमोन MA पास BA पास मायबा मोनसे जोङो सब माने थांना थानायनि राहा खालामजोबनो हागोन खामानि होगोन होनना बुङोमोन दिनैनि दिनाव जों नागिरना थांबाबो रावखौबो मोनलालै आदा होनना बुंदों मानो होनोब्ला ओरैबायदि जोंखौ मिटिं खालामखामायोमोन फिसा माने पार्टिया जोंखौ मिटिं खालामखायोमोन जमा लायोमोन जोंखौ लानानै जोंखौ मा खालामोमोन नोंसोर 100% जोङो खामानि होगोन थांना थानायनि राहा दिनैनि दिनाव जोंखौ खबरबो लाला जोङो बैसोरखौ आरो नागिरना थांबाबो जोंखौ जेबो सिनायलाबो जोंखौ माबा लाबो नुदों फंबायमोन बेफोरबायदि जायो बेनिखायनो सोरनिबा माबाखौ लानानै बुदलायनाय मानाय मेल गैया नंगौना नङा अब्ला आं दिनै नोंसोरनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनोसै आरो होयैनि आगोलाव नों फंनैसो बाथ्रा बुंनि आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोजां खामानियाव इउज खालाम जानला मोनला ग्रुप बानायनानै ग्रुपआव सोलाबायनाङा नांगौ जायोब्ला आंनो ग्रुप खालामनानै नोंसोरजों मोजां बाथ्रा रायलायगोन फंबायमोन आंनो ग्रुप खालामगोन बेनिफ्राय आं बेखौनो बुङो आंखौ सानाव नोंसोर कल हरनो हागोन नाथाय आङो कल रिसिभ खालामनो हानाय नङा नांगौ जायोबा कल बेक खालामफिनगोन सम मोनोब्ला बेनिफ्राय WhatsAppआव आंखौ मा मेसेज जानला मोनला मेसेज माबा नाङा माने आदा मा खबर ओंखाम जाबाय ओंखाम जागोना जायाखै माबायदि आं रिप्लाय होनो सम मोननाय नङा बेफोरबायदि आं नायबाय थानो सम मोना ओमफ्राय आंखौ नांगौ जायोब्ला डाइरेक्ट कल खालाम मोनायाव माने 7:30 बा 7टासोनि उनाव माने 8टा 9टा 10टासिम लासै आंखौ डाइरेक्ट कल खालामनानै रायलाय जागोन नांथारगौ WhatsAppआव खेबसे सोंहर आदा कल खालामनो हागोन नामा आदा होननानै सोंहर नाथाय WhatsAppआव आंजों रायलायबाय थानो आं एसेबां मेसेज होनानै बा आं बुजायनो हानाय नङा बा आं रायलायबाय थानो हानाय नङा लोगोफोर अब्ला आंनि नाम्बारखौ लादो 9864915684 9864915684 WhatsAppबो मोनगोन कलबो फैगोन नाथाय आंजों माने मायबा मोनसे प्रब्लेम बा मायबा मोनसे बेफोरबायदि भिडिअ बानायनो मायबा मोनसे माने सोंहरनानै भिडिअ बानायनो हागोन बा भिडिअबो हरनो हागोन जेबो प्रब्लेम गैया अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द